ini seng election ni porego edisi election ni porego aman puilla seng IWFT seng beri botol ni kaja seminar salsan ni bagi seng songjaka or seng polto billo seng goto motamoti harati pore borok majaka seng kebang ma kok salaman bising tei seng phainai 17 तारिख जुलाई 17 जुलाई जों राज्य सम्मेलन फाइनाय बोरै बदलनि आरनि कनभेनार जों जसुदा रानी जमातेर संखा बनि नेतृत्वे जों फाइनाय टेलेमरागो जों जागानारखा दिनै स्टेट लेभेल राज्य सम्मेलन जों खालायनाय जों IWFT नि जों साइमनाव ताबक फानो दिनै गोबांमा बुरिरक ताबक खासरांजा बर' हायनो हाय दिनै IWFT नो तेबो क्राक खालायजों दिनै थिनांगौ दिनै भबिष्यत जों क्राक खालायनाय अबल दिनै समाय जों साइमाव जों IPP पार्टी दिनै नाहरमोन जों एडिसि एरिया नो राज्य खालायनो बागै स्टेट खालायनो बागै फेब्रुवारि स्टेट खालायनो बागै जों सभा खालाय दंगो बनि बागै जों जत्न ताबक बखा सरंलायजा हायनो हाय दिनै पार्टी नो जों रिभाइभ खालायनाय दिनै बुरै रक ताकन थिक दंखौ मासामांनै बरक दिनै पार्टी आघात थांखा आबन जोंखौनो मानायो ताकन जों बुरै रक गोबांमा सरंलायजा बखा थनलायजा आबनि बागै जों हायनो हाय तेइसा हायनाय मासनो जों दिनै बतर खालाय दिनै प्रटेक्टेड डिभिजननि जों 10 जन नाहरनाय नाहाव जों तेबो क्राक खालाय जों आदागा जों नायगै जों फुल कमिटि अब जों सिनामनाय रिफर्म खालायनाय आबो दिनै बिसेस गभर्नर जों सालायखा ते जों गोबांमा डिभिजननि जों रिपर्ट नाखा जतन थिक दंगो आबनि बागै आं हायनो हाय एज ए पार्टी सम्पादक हिसाबै आं अबन सारा मुसुगो दिनै IWFT ताकन क्राक दंखो ताकन थिक दंखो दिन नाहरमो वानसमो ताकन जों एकटाना दं दिनै जों तिब्रालेन जों मुभमेन्ट खालायनाय जों प्रत्येक बोसोराव जों मुभमेन्ट खालाय दंगो ताकलाय बाहायनो जों मार्चिंगो जों दिनै गोबांमा प्रग्राम दंगो 23 अगस्त दंगो दिन प्रग्राम 9 डिसेम्बर दंगो दिन प्रग्राम ओ प्रग्राम नो सक्सेस खायना बागै अबयसे दिनै बुरिराव नांगो आबं जों दिनै वानसमैनो दिनै IWFT नो तेबो क्राक खायना बागै दिनै जों सालसानि बागै जों सेमिनार खालायखा हामबाय